खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय बाक्सानि दारागाव पिकनिक स्पटनि गेटखौ लानानै दाङाबाजि। मैया बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर थानायाव साब्रै लाइमोनफोरखौ हमना लाबोनायनि थाखायनो माखासे आइजोफोरा दुंहाव थासारि खालामदों। रिपर्टनि बादिब्ला भारत भुटान सिमनायाव थानाय दारागावनि पिकनिक स्पटनि हाबग्रा गेटखौ बन्द खालामनायनि थाखाय गामियारि आरो मिथिंगा अनफावरि एनजिअनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ लानानै एनजिअनि मावथिफोरा मुसलपुर थानायाव मोनसे केस होदोंमोन। बेखौ लानानै मुसलपुर थानानिफ्राय हरजों हरनो गामिनि साब्रै लाइमोनफोरखौ हमनानै लाबोदों। बेखौ लानानै गामिनि माखासे आइजोफोरा दाय गैयै साब्रै लाइमोनफोरखौ हगारनांगौ होननानै मुसलपुर थानानि लांगोनायाव दुंहाव थासारि खालामदों। दङ एसआइ केलेंकारिनि गुबुन सासे दायनिगिरि सुरत शर्माखौ हमदों। सिआइडि आरो नायसंग्रा खोन्दोआ मैया बरसार बिरखांथिलिनिफ्राय हमदों सुरत शर्माखौ। मिथिनाय बादिब्ला लाखनौसिम खारखोमा लांनाय सुरत शर्माया आसामाव गिदिंफैफिनदोंमोन। मख'जाथावदि एसआइ केलेंकारिनि गुबुन दायनिगिरि सुरत शर्मायाबो सोरजिदोंमोन गोबां सम्पति। जाफ्रिगगाव सुरत शर्मानि परिजत भेराइटिस मुंनि गंसे फालांगि फसंथान थानायजों लोगोसे सावथुन दिहुननायबो आखाइ होदोंमोन। मख'नो गोनांदि गोबां सावरायजानाय दिबन डेकानि फालांगियावबो लोगो दंमोन सुरत शर्माया। थामथियाव दङ 14 नं चिरां दुवाराव बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवाराव बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। जाथायनि सोमोन्दोआव मिथिनो मोननाय बादिब्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बुरतिनियालि सालबारि गामिनि थागिबि आरो 14 नं चिरां दुवार यत इउपिपिएल दोलोनि गौथुमारि नेहाथारि खरगेश्वर सूत्रधरखौ बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा जौ लोंनानै गाग्लोबनाय गोख्रों अजद सिखारदों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गआ दासिमबो बिसायख'थिनि खालारखौ फोसावाखैब्लाबो बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिहोनायनि हेंथायै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार पेस्टुन लानानै गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो। ब्रैथियाव दङ फमफला पिस्तलजों बेंक लुथिनो थांनानै हमजाबाय राइजोफोरजों। फावथिनानि खायदा लानानै फमफला पिस्तल लानानै बेंकआव लुथिनो थांदोंमोन सासे सिखावा, नाथाय जाफुंसार जायाखैसै। बेंकआव फैनाय सुबुंफोरजोंनो हमजाबाय सिखावा। बे जाथाया राजस्थान सिकारनि फुंनि 10 रिंगायाव बेंक खुलिनायनि लोगो लोगोनो बे जायगानिनो कानाडा बेंकआव लुथिनो थांदोंमोन सिखावा। बेंकनि मावथिफोरखौ बन्द खालामनानै जलंगायाव 1 कौटिनिबो बारा रां सोदोंमोन। बेजों लोगोसे बै समाव बेंकआव थानाय सुबुंफोरनिफ्राय सनानि गहेनाफोरबो सिखावना लादोंमोन। नाथाय बे समावनो बेंकआव फैनाय सोरबा सुबुङा पुलिसखौ फन खालामनानै फोरमायो सिखावा बयखौबो बन्द खालामनायाव फनखौ दानालासिनो टेबोलाव दोनना गालाङो। बेनि हेफाजाबजोंनो पुलिसआ सिखावा खारनायनि सिगाङावनो हमनो हायो। सिखावखौ तालासि लानायावनो पुलिसआ मिथिनो मोनोदि सिखावनि पिस्तलाव गैया गरसेबो गोली माने फमफला। बाथियाव दङ गसाइगावआव सुरां सुपारि ट्राक हमनो मोनदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव थानानि पुलिसफोरा मोनसे इसिङारि सोलोंनि सायाव संदाननानै 31 नं राजा लामायाव सिग्रोमनानै गंथाम सुपारिजों बुंफबनाय ट्राकखौ हमनो मोनदों। गसाइगाव पुलिस थानानि आइसि मन्टुराम बरानि दैदेननायाव श्रीरामपुरनि भारत पाम्प खाथियाव दिल्ली फारसे थांबाय थानाय फारियै PB06AK 0157 DL1GC 5327 आरो NL01AV 5551 नाम्बारनि गंथाम ट्राकखौ हमनायजों लोगोसे साबा ड्राइभार फारियै ओम प्रकाश, जनार्दन सिंह, जियाउर रहमान, हाफिज नासिर आरो बुद्धित कुमारखौ हमनानै सोंथि खालामगासिनो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।